रंजालि बर' मुंनि सासे आइजोआ माखासे सान सिगांनिफ्रायनो खारखोमानानै दं। नलबारि जिल्लानि धमधमा बुनबारि हाग्रामारि गामिनि मन्टु बर'नि बिसि रंजालि बर'आ थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो खारखोमानानै दं। बबेयाव थांदों बिनि गुमुर गैया। नखरनि सोरनियावबा थांदों नामा सोंबायदोंब्लाबो जेबो गुमुर मोनाखै। गोबाव सम बारलांबाय, दासिम न' फारसे फैफिनाखै रंजालि बर'आ। फैफिनगौबा लामा नायदों, हालाय हाफाय नागिरबायदों फिसाय मन्टु बर'आ। रंजालि बर'खौ बबेबा ओनसोलाव खना खनला नुयोब्ला हमना दोननानै 8011112246 नम्बरनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायदों फिसाय मन्टु बर'आ। डिसेम्बरनि 11 तारिखनिफ्राय हरनि 9टा 9:30 बेयाव ओंखारलांदों। मा मुं? रंजालि बर'। नोंनियालाय? आंनिया मन्टु बर'। गामिया? धमधमा हाग्राबारि। नोंनो फोरमायलायाखै नामा? खोन्थायाखै, खारखोमालांदों। सोरदो थांदों मिथिया। हराव गारि फैदोंनो, गारिजों लाना थांदों। बेनिफ्राय आं फुङावसो मिथिबाय, उन्दुना दंमोन आं। आरो हिन्जावाबोलाय जौ सेरेब लोङो, लोंनानै गुबुन थांदो। बेनिफ्राय गोदान नाम्बार बानायना लादोयो, आं मिथिया। उनावसो गामिनि मानसिफोरा आंनि बिबाजै जानाया खोन्थादो, नाम्बार बानायदोंमोन ओरै होननानै। रावनियावबो नाम्बार गैया बियो। बिनानावफोरनियावबो बायदि बायदि आलासिफोरनियावबो नाम्बार बियो। मुसलपुरावबो न' बिनिया, मुसलपुर नारेंपुर पलासगुरिनि नाम्बार बियो। नाम्बार रावबो होआ, मिथिया उनुवा होनो। बिनानावफोरावबो मिथिया उनुवा होनो। मागोनि दमासि बायनायनि उनाव बिसोरो बिब' बिनानाव गासैबो जमा जानानै रां रुफानि थाखाय नांलाय खमलाय जादों। नोंजों? बिनानावफोरजोंनो जादों। न'आव थांना दङमोन? न'आव थांना दङमोन। आं खोनाना मोनो, आंबो थांदोंमोन ना। ओमफ्राय बिफंनियावबो नाम्बार बियो, नाम्बार गैया, किबा गैया ओरै होनना बुङो आरो। न'नि मानसिफ्रा नोंजों सापर्ट गैया? हिन्जावनि न'खरनिया खोन्थायाखै? रोखायै खोन्थायाखै, रावबो खोन्थाया। मौ दं मौ गैया बेखौ मिथिया। सोरबा लांनानै बुथारदोसो ना मादो, जेबो उदिसखौनो मोनाखै। आं नागिरबाय थादों, मोनैखाय होनो गोनां जाहैदों। थानायावबो एजार होदोंमोन। एजार होनायावबो थानानिया धमधमा थानानिया आरो धमधमा थानायाव एजार होदोंमोन आं। गोबाव जानायखाय एसे रागा जोंदों। बेनिफ्राय आं फैगौबा होननानै साननानै नेबाय थादोंमोन। नाथाय खा खबर उदिस मोनाखै, रावबो खोन्थाया। मौ दोङो मौ गैया, नाम्बारबो बिबाबो नाम्बारबो होजाया। बेनि आखायाव गोदान नाम्बार दं? गोदान नाम्बार दङ, गोदान बानायखोमाना लादो इयो। न'नि मानसिफोरजों सोमोन्दो दंना गैया ओजों गावसिनि? दोङो, इसोर दोङो। ओजों न'खरनिफ्रा खोन्थाया? खोन्थाया, रावबो खोन्थाया। बिनानावफोराबो खोन्थाया। नोंजों नांलायबायदोंमोन नामा? नांलायनाया ओरैहाय नांलायाखै, ओरैनो दै गुदुंनि थाखाय खुमाखौ मानसि खावनायलाय दा न'आव फैनानै दुगैनो नागिरदोंमोन? 6टासो बाजायाव दुगैनो होननानै माबाबाय। ओमफ्राय दै गुसु फुदुंनाया फुदुंदोंमोन, दुङासै। बे दै गुसुजों दुगैनांनायनि थोरिया नांनाय रखम जानानै मुगासे मोनखांनायनि उनावसो मानसिखौ नागिरबाय आं। मानसिया गामियाव थांनानै बाय बांला लोंनानै ओंखामबो जानानै ओंखारलांदों। दा मा बुङो? फैफिननायखौ लुगैयो नामा? फैफिननायखौथ' लुगैयो, लुगैनाया। गावासो फन हरा मोनहरा। मबा दोङोबाबो आं लायनो थांगोन, गाव जुदि फन हरोब्ला। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजाखौ नागिरनो जेराव मोनो बेयाव लाखिना दोननानै फन हर नोंनो, आंनो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन।
गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।